मरनिं बयनिसिमबो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै आंहा दिनै बिराद आथुर, गाजरजों आलुजों लेमगासिनो। ओमफ्राय ओंखामा मोनबाय। बोराया मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, बिनि थाखायनो आङो फुङावनो जगार खालामगासिनो। नै ओंखाम जायाबाथ' जाखाया, नोंथांमोना मोनथिखायो बांसिनानो। बिनि थाखायनो माने दायो आङो फुंनि ओंखाम जाहोहरनो नागिरदों आरो ओंखामखिनिया मोनबाय। ओमफ्राय दा ओंखामल'बाथ' जानाय नङा, भाजा मोनसे एवनानै ओमफ्राय ओंख्रि एसे दङ, मैगं ओंख्रि, बेजोंनो जाहोहरनो नागिरदों। ओमफ्राय बोरायखौ एगार हरखांबा आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थागोन र'। दा बिराद आथुर जादों। नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ। साननैनि थाखाय गालांथ'लायसिगोन आंना बोराया आंखौ। एवगासिनो नै दायो। एकदमबारे टाइमा बहुद जाबाय। थांनायावनो थांनायावनो एसे गोबावानो जाहैसिगोन बिसोरो। एसे खोबना होनोसै। गाजर एवनाया मोननानै ओमफ्राय नै जाबाय आंना बोराया। खारदै ओंख्रिजों। ओं। मोनानि। माने खारदै ओंख्रि। हरनि मैगं खारदै इयो, आलुजों मैगं खारदैमोन इयो। ओमफ्राय नैबे दा एवनाय गाजरजों आलु, बेजों जागासिनो दायो। नै आंना बोराया थांनो थाखाय बिराद आथुर जाबाय, एसे सानबो जाबाय नालाय। मबा थांनोबाथाय ओंखाम मोनजायाबा। एसे दिगदार जायोना, माने सानसेमानि थांनायावनो बिनिफ्राय खस्थ' मोनो। गारियाव थांनायाव खस्थ' ओंखामजों जायागारा थांबाय। खस्थ' जायोना। ओमफ्राय मोजाङै जाखाना लादो, आंनि संनाय साननै मोनजाथ'नाय नंला। मिस खालामगोन आं। साननै मोनजाथ'नाय नंला आंनि संनायखौ। जाजोब ओंखामा। नोंखौ एंगारखांबा जासिगोन आं। थाब। होनबाय। ओंख्रि गारनाङा। गैला, मोनहैनायावनो नोंसोर बहुद गोबाव जाखासिगोन। दा टाइमा न'आवनो गोबाव जाखाबायना। बबे मोनसेखौ गानगोन दे नोङो? गोसोमखौ। बेखौ? ओं। नैखौ गानलां, नैखौ। गाना। बेखौसो गानगोन। दे माबार मुजा गाना। दा गाना। बेगा इनो बिसिनायाव। ओइ गस्लाया। गस्लाया इखौ गानलांगोन, गानगोन ना मागोन? बेगसो। गानलाङा। दा गाननांला। गानगोन दे होमबा। गानलांगोन, गानलांखा होमबा। सोलायला आङो बेगाव हो। गोजांलांगोन ना नङाबा गारियाव, ओरैनोबा बार नांसोगारो आरो दा थान्दा बोथोर जाबायना। जाबाय जाबाय। गस्ला गानबा जासिगोन। अ, इखौ गानखादो। जायगा गैथ'लाय नंला। बे मा मा लाखो नोङो? मबाइल चार्जार लाद'। अ। ओमफ्राय माबाखौ लाया, बैनिखौ नैखौ? नाङा इखो। नांलायला हो। बेखौबो लाद'। आচ্ছা। बाय बाय। बाय। एख'थ' बावाखैना? बावाखै दे जेबो। ससमा बावदो। ससमा अ ससमाया नै थाबनो फै दे। था। दे। दा संना संना। ओंखामखौ आं नों थांग्रो आं दा जानोसै। मा माइथ फैगोन बिसोरो ओंखायनोथ' इसोरनोबो संना दोनसै। थांदो बाय बाय। बाय बाय। दायो बोरायखौ जाहो लोंहो ओंखाम आरि जाहोनानै आरामसे सान्थियै एगारहरबाय। ओमफ्राय आंबो ससे दोनहैबाय आरो लामासिम। ओमफ्रायो साननै थागोन। माने थांनायनि कारना जाहैबाय आबै सासे आरो जोंहानिनो। ओमफ्रायो बेयो माने बिहामजोखौ नायनो थांनो नागिरदों, गुवाहाटियाव दङ नालाय। ओमफ्राय दायो गुवाहाटिसिम थांनोथ' रोङा, गोदोनि बुरि नालाय, माने आगोलनि एसे बैयग जाबाय नालाय आबैया। ओमफ्राय आरो एसे बैसोबो जाबाय। ओमफ्राय इदिनो दा थांनो रोङा नालाय गुवाहाटिसिम। ओमफ्राय दा आंनि बोरायखौ माने आंनि हासबेन्डखौ एकदम अख्रायैनो लेंदों आरो नों दोनहैथारनांगोन आबौ आंखौ होननानै। ओमफ्राय दा जोंहाबो बोरैबा मोनोना बुरि मानसि लेंदों इमान अन्थाव बाथावनो बेसेबा। बोरायखौ लेंगासिनो आरो आंनिखौ दाखालिनिफ्रायनो। ओमफ्राय आंनि बोराया सानबाय मा एसे बुरिथारबाय बे मानसिया, ओमफ्राय आरो इमान आखायाव लेंदों आंनि बोरायखौ, ओमफ्राय दोनना फैहैनोसै दे होननानै। आरो जोंहाबोथ' गुवाहाटियावहा आलासि दंखायो नालाय। ओमफ्राय दायो माने बिहामजोजों लोगो हमहोनानै माने गावजों लोगोआव माने लाना फैफाखासिगोन आरो आंनि बोराया बे आबैखौ। बेनि थाखायनो थांदों, जेबो बिदि कारन गैया माने थांनायनि। बे आबैखौनो माने दोननो थांदों आरो आंनि बोराया। मानसिखौ हेल्प होनो हाबा जोंबो मोजां मोनो, मानो होनबा गावजों गाव हेफाजाब होलायाबालाय सोरथो होगोन नङा होमबा। माबा मोनसे आखायाव बेबो लेंदों आंनि बोरायखौ दोनहैगोन होननानै, थ' बिनिखायनो माने दोनहैबाय आरो थांथोंसै। ओमफ्राय दायो आं हारसिं दङ नै न'आव, आइजों बाबाजोंबो बाजाराव थांदों। ओमफ्राय दा आं हारसिं दङ। ओमफ्राय दा मा संना जायो आङो नायनोसै, दाथ' हारसिं नालाय। ओमफ्राय आंनि बोरायाथ' जानानै थांबाय दायो, ओमफ्राय आंबो जानोसै आरोना फुंनि ओंखाम एसे। फुंनि माने दायो टाइमा 11थायानो जाबाय, 11था ग्रोब जाबाय दायो। ओमफ्राय थेवबाबो एसे जाना लानोसै, ओमफ्राय दा उखैबाथाय ओमफ्राय दा जाबावसिगोन आरोना। दायो आंबो एसे ओंखाम जाना लानोसै नै, बे हरनि मैगं खारदैयानो। दानि बोराय जानानै माने एसे आग्लायदोंमोन, बेजोंनो जानोसै आङो। ओमफ्राय नै गाजर आलु। दिनैहाय जोंहा माथि गालदाब मोनबोदों नै खेरादाफिनि। बिराद गोबावनि उनाव दिनैसो जानोसै आरो दा सानजौफुआव बेखौनो जानोसै। जा गोथाव जाथारदों बेदरजों। बेदरजों जादोंमोन नोंसा? अ बाबुआ ए र' मा ओंख्रि मैगंमोनथाय। दा जोंहा इखौ मंगलबार नालाय आलुजोंनो जानांसिगोन आरो, बिराद गोबावनि उनावसो दिनैसो मोनजानोसै। दायो नै मोनबायबो माथि गालदाबा, बिराद आथुर आथुर संखाबाय आङो, बांद्राय देथाबाय थादिया। ओमफ्राय नै मोनबायबो दायो, बेयो बेदरजों संबा बांसिन गोथाव जायो आरोना। ओमफ्राय दिनैहाय मंगलबार नालाय जोंहा आलुजोंनो ओरैनो थेब थेब बानायबाय आरो, थेवबाबो बिराद टेस्टि जाखादों, जा मोदोमखाबाय। ओमफ्राय फारसेथिंजा आरो मैगं एवगासिनो दरमफुल मैगं। नै बेयो जाबाय दरमफुल मैगं, नै हालदै हरबाय। ओमफ्राय नै बिथिंजा दङ दानि फुङाव एवनाय गाजरजों आलु, ओरैनो एसे इसेल'सै ओं गाजरजों आलु। ओमफ्राय बिथिंजा दरमफुल मोनसिगोनबो। ओंख्रि मोनबाय, भाजा मोनबाय, गासिबो मोनजोब्बाय। ओमफ्राय दायो नै लास्टावसो दासो ओंखामखौ संगासिनो, गुदुं गुदुं जानांगौ ना, मानो होनबा गोजां बोथोर जाबाय नालाय दायो। बेनिखायनो माने फुरा ओंखाम ओंख्रि बाथोन गासिबो मोनजोबनायनि उनावसो ओंखामखौ जानो आरोना जोंहा। दा गासिबो मोनजोब्बाय नालाय लास्टाव ओंखाम संगासिनो दायो नै। ओमफ्राय नै खै बोसोर फुराना गारि बे जोंहानिया, ओरैबायदि गोबाव जाबाय। जोंहा फार्स्ट लादोंमोन नै बेखौनो, बे स्कुटिखौनो। जों फार्स्ट हाबा जाजेनबानो लादोंमोन खोमा। होमबाथाय बे स्कुटिया सेकेन्ड खासोमोन आरोना, सेकेन्ड बायदोंमोन जोंहा। आंनि बोराया बायदोंमोन। होमबाथाय बिराद स्कुटि लानो बिराद माने माबामोन नालाय, ओमफ्राय बोराया सेकेन्डखौनो लाना होदोंमोन आरोना। ओमफ्राय बिनि उनावहासो जोंहा नैबेखौ लादों। ओमफ्राय दा बेखौ सालायगासिनो। माहाबा थांबा जों बेखौनो लायो दा। अबावबा बेरायनो थांबा, अबावबा आलासि जानो थांबा बेखौनो दा लाङो आरोना। ओमफ्राय बे खामानि गैला। ओमफ्राय बेखौ माने आइया न' लिरगासिनो नालाय, बिनि थाखायनो दहनदों आरोना। र' देखायनो आङो। नै बेयाव दोनदोंमोन नालाय बेखौ, ओमफ्राय दा न' लिरगासिनो नालाय दहनबाय। इन्जुरखौबो लिरबाय। गस्ला सस्ला गानलायाखै आं। गस्ला गानलायाखै, ओरैनो लिरबाय। खामानियाल' जानांगौ। माबार होनलाय माइ थिखांथारनांगौ जोंहा। बेयाव दोनो नालाय स्कुटिखौ गंनैखौबो, ओमफ्राय दहनबाय आरो दा न' लिरनायखाय इन्जुरफोरखौ लिरजोब्बाय नै दिनै। ओंखाम जानोसै।